बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि दैमुगुरि गामियाव गामि गायसनजेननाय समनिफ्रायनो गामिनि लामा जौगानायखौ मोननो हायाखै। मिथिनो मोननाय बादिब्ला गोलाव सम आसाम सोरखारजों बिपिएफआ जयै सरकार सालायनायनि गोहोआव थासेयावबो नायसनाखै। बिनिखायनो दानि गोदान आसाम सोरखार आरो बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारखौ प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों कामेश्वर नार्जारिया खावलायदों दि जाहाथे दैमुगुरि गामिनि लामाखौ मोजां खालामना होयो आरो फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे फरायसालियाव थांनो थाखाय मोजां खाबु होयो। दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन जोंनि गामिनि लामाखौ नायलांदो। बिटिआर सरकारा दासिमबो जोंनि लामाखौ मोजां खालामनो हायाखै। आं लाजिनाय बायदिसो मोनबाय। नायलांबाय थालाय नोंथांमोना।